BJP जनजाति मोर्चानि बिसिंतुइ मान्दै मण्डलनि खामतिं गामियाव दनन्द मानिक मलसनि नगो कायसा पान्डा खालायजाखा अ पान्डाव पद्रे पद बदलायाकारै आसि नखुनि 230 बुटार मिनिस्टार विकास देवरमानि याग्रमबै बिजबिनि बाना रमफाइका लगियो मानजाखा MDC विद्युत देवरमा तै मान्दै मण्डलनि प्रेसिडेन्ट अजित देवरमा आकसं MDC विद्युत देवरमा अबनो साका जों केबोनि बदल सोबाया फाया बुनि बदल तनि जायगा कुसुम खसक रगनसे थुमसा खालायना फायो आबनो कारिबो बसकांनि लोकसभा चौमारव बिजबिनो कप्लाय खालायै नरेंद्र मोदीनो तेवैसा मंत्री बख्रक सनाय जनता पार्टी जिंदाबाद जिंदाबाद भारतीय जनता पार्टी जिंदाबाद नवागतদের স্বাগতম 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 নবাগতদের স্বাগতম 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 সিপিএম কংগ্রেস জায়গায় ফাইনাল সুং যতন লামসাগল মাতা কি BJP जिंदाबाद BJP जिंदाबाद बेलाय हामबाय जत मीडिया रंनो बेलायनो तंसंमनि दिन तिनी मान्दै मण्डलनि उद्योगे तिनी खामतिं बारिओ 80 फैमिलीनि 230 बुटार विभिन्न दल याकारै तिनी बीजेपी दल फायै बरक जतन सामिलंबायखा आगामी दिन सारा त्रिपुरा राज्ये कायसा विरोधी दलफोर तंगलाक कारण चीनी नरेंद्र मोदी जी नेतृत्वे भारतवर्ष जेबे उन्नयनमुखी दङ तै चीनी त्रिपुरानि प्रिय मुख्यमंत्री डॉक्टर मानिक साहनि नेतृत्वे जेबे त्रिपुरा राज्ये जेबे उन्नयन दङ मनन आसिगै चीनी त्रिपुरा हास्तनि जत लुकुरक जतन चीनी भारतीय जनता पार्टी हामनानै बगै तिनी जतन प्रस्तुत दङ मनि नाहारिन तिनी এই যে খামতিং বাড়িও 80 फैमिलीनि 230 बुटार जत चीनी बीजेपी दल जतन सामिल खा तै तारा फाइनाल जतन खाको हम याफारै जतन हामबारिओ तै हामजामन याफार मारिओ जतन हामबाय जतन खुलुमका जतन दंबायग्रे তিনি খামতিং বাড়িনি যে জয়নিং প্রোগ্রাম চিনি টার্গেট হবো না বুইনি পার্টি সবাইনানি টার্গেট ইয়া যে বুইনি পার্টিও তঙ্গাই হামজাক ইয়া খা পেং ইয়া খা টেকটো নাংজাক বরং कसब कुसुम बासे जागनो जों जतन कबागायनो हागोन जों कुनु पलिटिकल पार्टीनि बिरुद्धिया टार्गेट असुन 2024 नरेंद्र मोदी प्रधानमंत्री ताइसा आसुरिनानि बागै दुईटा एमपी जों पाथकनानि जों बिरुद्धि शून्य खालायनानि मुसुंग जों बिरुद्धि शून्य खालायनाय जों बीजेपी सिबिनो खरकनै जों एमपी पाथंनाय आबोनो टार्गेट कुनु टार्गेट करे बुइनो बुनानबो टार्गेट करी बागान संनाबो टार्गेट करी पुकुरो बिथिरिनानबो टार्गेट करी आबोनो बागाने जों स्लोगान सुइनानि चेंखा जे पुकुरो बिथिरिनाय रंनो बुत कायसा मुं तारिदि राबार बागान तांनाय रंनो बिनि लगे बत्ता थांदे बरक बुरि अगनांनो लाथिरिनाय रंनो बिनि लगे बत्ता थांदे ने जों स्लोगान सुइनानि चेंखा आउन बागैनो जों जत्त थांचा खलाय डेभलपमेन्ट नायो ओ डेभलपनि उक्लगो जतन फायदिनि जों कबगो हामबाय जे तिनी जयनिं खनि रंग नोंतां हामक्राय खायनि माने हामक्राय माने चिनि अब राज्य सरकार 64 टा दफ्तर दङ आबनि बिसंग ट्राइबल वेलफेयर दफ्तर का जतन निचिनि नांकुक माने चिनि तालिका नि फियगनानि जे सुजुग बंनि अर सक पाइनानि उपयुक्त सुजुग ओ आबनानि जों सक पाइनानि बगे चेष्टा खालायनो आबो ताम खालाय हिंकाय अरनि चिनि नेतृत्वनि बिसिंति प्रपोजल थागाय जेमन तरिक हाय बरक दङ चिनि अजित हाय बरक दङ बंनि बिसिंति जे प्रपोजल था माने कायसाफाने जों आबो डास्टबिन खिबिरिग्ला प्रत्येकटा चिनि बरक एप्लिकेशन निमाना जों बरम रिवैने जों नायदों जे बरक रक थां सगैया बंनरबो जों फाइना बागै आउन बागैने जों सग रिच इन अनरिच प्लेसेस ने जे जागा सगैया ओ जागा थांनि जों जनमुखी गणमुखी नाय हामबाय आगे चंखा खामतिंबारि एडिसि विलेज ओमफ्राय मान्दाया डेभलप जों IPF ti खायमानि परे तेब्रामो थाखाय गाता तेब्रामो थाखाय माने प्राय थांनाय लोकसभा दुईटा सीट फ्रु आपुरन सिमिजों तेब्रामो थाखायगा तारपरे एडिसि खालायखा एडिसि पुरो तारपरे विधानसभा प्राय बोसोर खाबले अनि हिसाब मिकास करै जों अरो मलसम ताय रुपिनि रक मिलेवै 81 परिवार जों भारतीय जनता पार्टी पताकार तला
সার বিকাশ নি নেতৃত্বে তাই ওর কর্মকর্তা তিনি মান্দাই মন্ডল প্রেসিডেন্ট নি উদ্যোগে তাই তিনি খামতিংবাড়ি তিনি প্রেসিডেন্ট ওর খাইনাय অতপন দেববর্মন নেতৃত্বে অময় जों मिलिलै जतन सालाय गलायै ओंगाय काका कार्तिक सहयोगिता खायै जों जतन सार संबाय मालाय गलाय जों तिनि खा फुरै जों जुर जबरदस्तिया किन्तु जों थैनानि किरिया मथा सं आनि आरो फायउस काङो दिन नट नेता बारदा समय तर्क बितर्क फायानो हे तामनि कारण आं डेभलपमेन्ट आं बाइलें खायजानाय बरक आं सामुं खायजानाय बरक हाजिरा थाङैखाय आं वातानिखाय बाइलें वातानिखाय आं चानानि करै बरना तामरेखा फिल्टार किछि कायसार खा जेति पर मथा खायफाय पुरो तब फिल्टार किछि आनि आरो गो आनि गो रिस्क दगै दङ काम सैया फिल्टार माबो गा फिल्टार किछि आं संसार खाय माननाय आनि सेराय खरक बरि दङ ताइ आनि हायनो आनि जत 81 परिवार जतनो आं हाय असहाय बरक ব্যবসা করে বাণিজ্য করে আর मैथां फालिया खाय और कगदं फालिया मैया फालिया खाय और किछु हाजिरा थाङा खाय मासि माचाया आं एसे बंधु बात खेजा अब आं नायसिं पाइमाया गेरेदा डेभलपमेन्ट खायसे आं आनि इंगो ओइ थांनाय आनि समाजान ओइ थांनाय ताइ आनि जागा फरायबाय तलांजाक इंगो 1910 नि फि खाजारारि फायमानि फरायबाय तलांजाक ताबक आनो चुबादि सहयोग दारे डीएम सिनि आं एसडीएम सिनि 11/3 केस सिनिया 95 केस सिनिया 178 केस सिनिया आनो चुबादि बुबारानो आं बार साखा समय बारमे करना बिजी है नि साइड दङ उसगां आनो मथासं दमकि समकिरना बाय फाइनानि बाय आनो को फायखा आं गिरिया बुथार फायदि बम किथार फायदि ननि बरं अंकर हदि ननि गेदार हदि आं जदनो याचांनाय आनो बुथार फायदि तिनि सारेबो पाइथों थेनेन राजि दङ आनि ओ बरनि बागै आं तबो डेभलपमेन्ट नांगौ नक नांगौ दै नांगौ कारेन्ट नांगौ लामा नांगौ इचलिं नांगौ जों अरन सिमि 7 किलोमिटार तिनि जागा जों 1990 और फायो खामथिंबारि किछु अग्रा जाग्रा बाय सहयोगिता जेमन शान्ति मामा शान्ति जेमन चितरन्जन यं थै थांखा बरम जेमन मंगल चन्द्र मामा थै थांखा बर नेतृत्वे जों 1990 उग्रपन्थीखाय कगजाखा एकजन निहत खालायजाखा ताइ अनेक जन दुखुमानखा आफुरुत मेम मुंगन सिमि सम सेम बेरमान सिमि निनि मरसतस जुरि चुम जतन तलांबायखा साब एडिटिएफ बलंनि बरक गाय आफुरुत जों अर अमर इंको खामदिंबारि जे बिस्कुल सरनाथि दंफायखा आफुरु इंको टिउजेस बाय कांग्रेस जुथ आफुरु जुथ सरकारम तैनो जों आफुरु को फायै जों अर आश्रय ना फायखा खामदिं इंको गारो सालाय अग्रा जाग्रा बाय अरन तंग्रादि कबिजा गावो जों नरेखा ओंखाय जाबुक तिनि चाराय खनाय रक्तर पायखा बाक्सा सिगला सगा बाक्सा कायने अजन बाक्सा कायखा नक ताने जागरे हुक्तान जागागरे आइने जों तिनि मण्डल प्रेसिडेन्ट तिनि काहिनी रक्षाखा मान्दायनि तिनि मण्डल प्रेसिडेन्ट सार सौनो तिनि काहिनी साखा गागा सौनो साखा कार्तिक सौनो तारने तपन सरन साखा जिनि तारनो ठीक आछे जों चेष्टा खाइरनाय जों सारनो कयनाय जदि सार तो मन्त्रि दङ तिनि वानना करै नरक थैना नांगिया किरिना नांगिया फाइदि जों दङ ओंखायबो जों खारागै तिनि जइन प्रग्राम खायनानै बादो तामाव बेले हाम